खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय गासै आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन गिथावना भायलेंस एबा हिंसायारि जाथायफोरा बीटीसी ओनसोलावनो बांसिन जाफेरबाय थानायखौ नुनो मोनो, जायनि थाखाय दासिम 2026 मायथाइनि जागायजेननायावनो दासिम बीटीसीनि क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव खननै इन्टारनेट सिबिथाय राहाखौ सोरखारा बन्द खालामनो गोनां जाबाय। बेनि अनगायै थांनाय 2025 मायथाइनि डिसेम्बर दानाव कार्बि आंलं जिल्लायाव इन्टारनेटखौ बन्द खालामनो गोनां जादोंमोन, नाथाय 2026 मायथाइनि जागायजेननाय 3 दाननि गेजेरावनो बीटीसीआव खननै इन्टारनेट सिबिथायखौ दानना होनो गोनां जाबाय, जाय आसामनि गुबुन जिल्लाफोराव खनसेबो बेबादि जाथाय जानायखौ नुनो मोननाय जायाखै। इन्टारनेट दानना होनायनि जाहोनाव क'क्राझार आरो चिरां जिल्लानि सुबुंफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। गुबैयै फरायसाफोरा एडमिशन खालामनाय, रिजाल्ट नायनाय, कलेजनि एसाइनमेन्ट बायदिफोर लिरनाय आरो बायदि बायदि गोबां अनलाइन खामानिफोराव चिरां आरो क'क्राझार जिल्लानि फरायसाफोरा जेंनाजों भुगिनो गोनां जादोंमोन। माखासे दुथां सुबुंफोरनि थाखायनो गासै जिल्लानि सुबुंफोरा साजाखौ भुगिनो गोनां जायो। मख'जाथावदि बेबादि जाथायखौ मणिपुरावसो जाबाय थानायखौ खौरां मोनोमोन, नाथाय बेबादि जाथायफोरा जोंनि बीटीसीआवबो जाफेरबाय थानायखौ नुनो मोनदों। थारैनो जोंनि बीटीसीआ बबे लामाजों थांगासिनो? नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। नोंथांमोना गोसोआव दंना थांनाय 2018 मायथाइनि 8 जुन खालि आसामनि कार्बि आंलंआव जानाय मोनसे दुखुनांथाव जाथायखौ? जाय जाथायाव सानै लाइमोन आबि आरो नील मुंनि सानै लाइमोनखौ कार्बि आंलंनि खांथि लांस' वाटारफल नायनो थांनायाव जायगानि थागिबिफोरा बिसोर सानैखौ साखन्त्रा साजायनानै खास्रि बास्रि नायथाव बाथावै बुथारनाय जाथाय जादोंमोन। दा बेनिनो 8 बोसोरनिफ्रायनो सोलिबाय थानाय केसखौ 8 बोसोरनि उनाव मैया नगाव सेसन कर्टआ जोबथा थिरांथाखौ फोसावना होबाय। कर्टनि बादिब्ला गासै 20 जनखौ जिउ जोबजासिम साजा फोसावना होबाय, जाय 20 दायनिगिरिफोरनि गेजेराव 3 बर'फोरबो दं। जिउ जोबजासिम साजा फोसावजानाय दायनिगिरिफोरनि मुंफोरा फारियै बिस्वाराम स्वर्गियारी, पान्थें बसुमतारी, आलफास तिमुं, प्रेस तिमुं, इनसेन इंति, रायकं तिमुं, रत्नेश्वर तिरां, फुकन लिक्ति, इन्स तिमुं, प्रेस तिमुं, रूपसिंह क्र, धानु मेस, बाबू सिंह क्र, विक्रम हानसे, सिकारी रंपी, बाबू रंपी, विद्या सिंह रंपी, मेनसिंह क्र, दीपज्योति बसुमतारी, वारिस रंपी आरो अन्डामेस, बिसोर गासै 20 जनखौ जिउ जोबजासिम साजा फोसावनाय जाबाय, जाय 3 बर'फोरनि मुंफोरबो दं। बेनि अनगायै 25 जनखौ दाय गैयै फोसावना हगारना होथ'नाय जाबाय। बे साखन्त्रा साजायना बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय 47निबो बांसिन सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन। मख'जाथावदि बिथां सानै अभिजित नाथ, जाय सासे बिजनेसमेनमोन, आरो नीलोत्पल दास, जाय सासे साउन्ड इन्जिनियारमोन। बिथां सानैया कार्बि आंलंआव बेरायनो थांदोंमोन आरो खांथि लांस' वाटारफलखौ नायनो थांदोंमोन। बेयावनो बिसोर सानैखौ गथ' लांग्रा साखन्त्रा होनना कार्बि आंलंनि जायगानि माखासे थागिबिफोरा नायथावै बुथारदोंमोन। बे जाथायनि गुबै जाहोनफोरा वाट्सएप आरो ससियेल मिडिया बायदिफोराव नंखाय खौरां गोसारनायनि उनाव जादोंमोन। दायो 8 बोसोरनि उनाव नगाव सेसन कर्टआ बे केसनि जोबथा थिरांथाखौ फोसावनानै होबाय। भारतनि सुबुंफोरा जेबो सिभिक सेन्स एबा साखोन सिखोन आखु गैयैनि थाखाय आरो गावसोरनि जायगाखौ मैला लाखिनायनि थाखाय गासै बुहुमावनो सिनाय जायो। बेनि मादाव जोंनि सा सानजा एबा नर्थ इस्टनि सुबुंफोरखौ एसे सिभिक सेन्स गोनां होनना सिनायथिनाय जायो, जायनि थाखाय मिज'राम, सिक्किम आरो अरुणाचल प्रदेश बायदि रायजोफोरा साखोन सिखोन रायजोनि थाखाय सिनाय जायो। नाथाय जोंनि बीटीसीनि सुबुंफोरा लोगोसे बर'फोरा सिभिक सेन्स दंना गैया, बेयो मोनसे सोंथि जाखांदों। जानानै थांनाय बावखुंग्रि फेस्टिभेलाव दै आरो जौ लोंनानै बथलफोरखौ हाजोआव बुख्रुबनानै गारबोनाय, प्लास्टिक बायदिफोरखौ हाजोआव गारबोनाय, डास्टबिनाव गारै, बेफोरबायदि आखुनि थाखायनो बावखुंग्रि हाजोआव गोबां मैला जाबोर जोथोर सोमजिनायखौ नुनो मोनदों, जाय मिथिंगानि थाखाय गोबां गाज्रि। बेनिखायनो क'क्राझार पुलिसआ हाजोनि मैला प्लास्टिक जाबोर जोथोर आरो बुख्रुबनानै गारबोनाय बथल बायदिफोरखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि मैया लानाय जायो।
दैज्लां बोथोर सफैयैनि सिगां इसे अखा हाजेननायावनो गुवाहाटी नोगोरा दैबानाजों लोमसावजोबदों, जायनि थाखाय थांलाय फैलाय हान्था मेला लोगोसे साधारन सुबुंफोरनि रायजो जानायाव गोबां जेंना नुजाथिदों, जायनि थाखाय नखरनि सुबुंफोरा बायजोआव ओंखारनो हायाखै, खामानियाव थांनो हायाखै आरो गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जादों। लोगोसे दासिम दैबानाजों सानै सुबुंनि जिउ खहा जानायनिबो खौरां सफैदों। लोगोसे नांथानानै थानाय सुबुंफोरखौ NDRF हानजाया बासायनाय खामानिया सोलिगासिनो दं। इसे अखा हाजेननायावनो गुवाहाटी नोगोरा ओरैबायदि लोमजोबदों दि बबेबा ओनसोलाव गोदोनासिम, बबेबा ओनसोलाव जानजिसिम, बबेबा ओनसोलाव मानसि थौजोबनाय गोथौ जानायखौ नुनो मोन्दों, जायनि थाखाय गुवाहाटी ओनसोलनि रायजो राजाफोरा सोरखारनिसिम रागा जोंनायखौ फोरमायदों। मख'जाथावदि गुबुन गुबुन हादोर जेरै दुबाइ आरो गुबुन गुबुन सोहोरफोराव गोबां अखा हायोब्लाबो आरो दैबाना जायोब्लाबो बिथांमोननि ड्रेन सिस्टेमा ओरैबायदि मोजां दि दैबाना जानायनि 24 घन्टानि गेजेरावनो दैबानाखौ ड्रेन सिस्टेमनि गेजेरजों फोजोबस्रांनो हायो। नाथाय आसामनि गुवाहाटीया बोसोरफ्रोमबो दैबानाजों भुगिनांगौ जानानै फैदों। सोरखारा फैयो थाङो, नाथाय दिनैसिमबो गुवाहाटीनि दैबानाखौ रावबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा फोसाबनो हायाखै आरो फोसाबना होनो गोसो होनायखौ नुनो मोननाय जायाखै। चिरां जिल्लानि रुनिखातानि हाग्रा बिफाननि मावखुलियाव गाग्लोबनाय जाथायनि उनाव पुलिस बिफाना गोख्रोङै दायनिगिरिफोरखौ सासेनिफ्राय सासे हमनाय खामानिया सोलिगासिनो। आदिबासि सान्थालि हारिनि सुबुंफोरा आयेन बेरेखा हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांना दखल खालामना लानायनि थाखाय हाग्रा बिफान आरो सान्थालि हारिनि सुबुंफोरनि गेजेराव जानाय हिंसायारि जाथायनि उनाव दासिम पुलिसा गासै सा 22 सान्थालि आदिबासि हारिनि दायनिगिरिफोरखौ खानाय जाबाय। जाथायनि सायाव लोब्बा थानाय आरोबाव खारखोमाना थानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसा नागिरनाया सोलिगासिनो दं होनना BTADनि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस राज सिंह बिथाङा फोसावना होदों। बेनि अनगायै जाथायनि सायाव जुदि सोरबाफोर दायनिगिरिफोरनि बेरेखा माबाफोर स्टेटमेन्ट एबा फोरमानफोर होनो गोसोब्ला फरेस्ट IB, जाय रुनिखाता फरेस्ट रेन्ज अफिसनि साखाथियाव दं, बेयाव थांनानै साबमिट खालामहैनो हागोन होनना फोसावना होदों। बेजों लोगोसे क'क्राझार लकसभानि MP जयन्त बसुमतारी बिथाङा जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरनो थाखाय दाबि खालामो। मख'जाथावदि सान्थालि आदिबासि हारिनि सुबुंफोरा गारि बुख्रुबनाय, सावना होनाय बायदि हिंसायारि जाथायनि अनगायैबो हाग्रा बिफाननि गावग्रा सिलाइ बारुदफोरखौबो लुथिनानै लांजोबदोंमोन। दासिम माखासे लुथिनाय सिलाइ गुलि बारुदफोरखौ बोखांनो हाफिनबाय आरो माखासे आद्रा थानायफोरखौ नागिरनाया दासिम गोख्रों सोलिगासिनो दं होनना खौरां मोन्दों। मख'जाथावदि जाथायनि सायाव BTCनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा BTC हाग्रा बिफाना BTC सोरखारनि आखायाव गैया, बियो आसाम सोरखारनि आखायावसो दं होनना बुंदोंमोन। जाथायनि सायाव मा एक्सन लायो बियो BTC सोरखारनि आखायाव गैया। लोगोसे मोनसे जाथायनि थाखाय गासै आदिबासि समाजखौ बदनाम खालामनो नाङा होनना BTCनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदोंमोन। बे जाथायखौ स्टेट गभर्नमेन्टआ नायगोन। BTC सोरखारा रिपर्टखौ स्टेट गभर्नमेन्टनो गथायगोन। स्टेट गभर्नमेन्टआ बेनि सायाव मा राहा लायो बेयो स्टेट गभर्नमेन्टनि आखायावसो दं होनना BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायना होदोंमोन। मख'जाथावदि BTCआ गावनि जायगाखौ गावनो आयेन बानायना सालायनो हानायनि संबिजिदारि मोनथाय दं, नाथाय BTCनि हाग्रा बिफाना BTC सोरखारनि आखायाव गैया होनना BTCनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बुंनाया मोनसे गिदिर सोंथि सिखांदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, बास जाब्रबथायजों सा 21 दावबायारिफोरा दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जाबाय आरो सा 66 जन दावबायारिफोरा जोबोद गोब्राबै जोखोम जानायखौ खौरां मोन्दों। जाब्रबथाया ओरैबायदि गिथावनामोनदि बास गारिया हाजो ओनसोलाव खारबाय थानाय समाव बासआ खमैबो 60निफ्राय 70 फिटसो गोथौसिम गोग्लैलांदोंमोन आरो थेर बेथेर जाजोबो। बे दुखुनांथाव जाथाया जम्मु काश्मीरनि उदामपुर होननाय जिल्लायाव जादोंमोन। खौरांनि बादिब्ला बासआ कन्ट्रल गैयै जानायनि जाहोनाव बे दुखुनांथाव जाथाया जानो मोनो। रैखाथि हानजाया लोगो लोगो जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो जोखोम जानायफोरखौ बासायनाय आरो गोख्रै देहा फाहामसालिसिम लांनाय जायो। जाथायनि सायाव भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दुखु मोननाय फोरमायो आरो थैनाय सुबुंफोरनि नखरफोरनो
2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 50,000 रांनि अनसुंथाइ फोसावना होयो। बेनि अनगायैबो जम्मु काश्मीरनि गिबि मन्त्रि अमार आब्दुल्ला बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायो आरो जम्मु काश्मीर सोरखारनिफ्रायबो थैनाय नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 50,000 रांनि अनसुंथाइ फोसावना होयो। BTCनि चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव इन्टारनेट सिबिथाय राहाया फैफिननाय लोगो लोगो जाथायनि गुबै जाहोनफोर आरो भिडिअफोरा फारि फारि ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों। बे भिडिअआव नुनो मोननाय बादिब्ला आयेन बेरेखा हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांना दखल खालामग्रा सुबुंफोरखौ हाग्रा बिफाना हमना लांनानै बुजायनाय आरो माब्लाबाबो बेबादि हाग्रा ओनसोलखौ खहा खालामबावला होनना समायखिरा लाहोनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बिसोरखौ वार्निं होनानै हगारफिनना होसेयावबो अखानायै फुंबिलि समाव मानि थाखाय रुनिखातानि मावखुलिखौ गाग्लोबफैखो बेयो मोनसे गिदिर सोंथि सिखांदों। थारैनो आयेन बेरेखा मावबादिफोरनि नोजोरा जोंनि BTC सिम गोग्लैदों नामा बेयो मोनसे साननो गोनां जानानै फैदों। मख'जाथावदि हाग्रा बिफाननि हाथियार लुथिनाय गुलि बारुद लुथिनायफोरा मोनसे जोबोद गिदिर साननो गोनां, मानोना झारखन्ड छत्तीसगढ़ बायदि रायजोफोराव मावबादिफोरा बेबादिनो पुलिस आर्मिफोरनि केम्प बायदिफोरखौ गाग्लोबनानै हाथियार गुलि बारुदफोरखौ लुथिनानै लांनाय जाथाया जाफ्लेबाय थायो। थारैनो मावबादिफोरनि बे जाथायनि सायाव आखाइ दं नामा जायनि थाखाय बेबादि हाथियार लुथिनाय जाथाय जादों, बेखौ गोथौ नायबिजिरनायनि उनाव रिपर्टखौ मोनोब्लासो मोनथिनो मोनसिगोन। जोबनायाव गोबां नायगिरि बिथांमोना आं भिडिअ बानायनायाव बबे माइकखौ बाहायो बेनि बागै गोबां सोंहरबाय थायो। बेनिखायनो आं बाहायनाय माइकखौ नोंथांमोननो खोन्थाना होनो सानदों। आं बया M1 माइकखौ बाहायो। आं बया M1 माइकखौ भइस रेकर्ड खालामनायाव बाहायो। बेयो जोबोद मोजां माइक जों इउटिउबारफोरनि थाखाय भइस रेकर्ड खालामनायाव जोबोद मोजां। दामाबो 1000नि गाहायावनो फैयो। बेनिखायनो सोरबाफोर नोंथांमोनाबो इउटिउबाव भिडिअ बानायनो सानदोंब्ला बे बया M1 माइकखौ नोंथांमोना बायना लानो हागोन। लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै दोनगोन।